वाव बेल गोमोन लोगोफोर बेल फिथाइ लाना फैदो बिफार हाय लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं माने बिराद फुं आरोना लोगोफोर ओंखायनो आङो गुड मर्निं होननानै बुंनानै लाबाय ओमफ्राय एकदम फुङाव नै अबस्थाया गाज्रि आरोना खानाय सानाय जेबो खानाखै आरोना ओमफ्राय मोखां सोखांखौल' जेन थेन माने सुखांनानै साहा लोंखांनानै ओंखाम गोजां एसे माने जानानै लाबाय आरोना लोगोफोर बिराद आथुर आथुर ओंखायनो माने आङो एकदम लान्द्रुद्रुनैनो नोंथांमोनखौ माने इन्ट्र'खौ होनानै लाखाबाय आरोना बेरे फुं जादों ओमफ्राय लोगोफोर माने ना गुरनो थांदों आरोना बिराद माने ना होनबाथ' ख्लाब ख्लाब नोंथांमोनाथ' माने मिथिखागौना इनिफ्राय नै जेखाइ खबाइ लाबाय आरोना रेडि जाबाय पुरा इनिफ्राय माने बोराइनि गस्ला गेन्दि गानस्रोना लाबाय मानो होनबाथाय सान्दुंआ एसे माने साननैसोआ ब्रां ब्रां जागासिनो दं ओंखायनो बिखुंखिनिखौ खामाथों ओरै होननानै माने गस्ला गेन्दि गानस्रोना लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माने नायाबो ओरैबायदि समायना समायना गुरालासिनो माने थानोबो हाया आरोना सोरबाफोर लोगो लाहरबा ओमफ्राय न' खाथिनि बिजावजालिफोरा लेंहरदो आरोना ना गुरनो थांनो होननानै ओमफ्राय आङो ओंखारलायबाय नै बेरे फुं जानो बेसेबा आथुर आथुर जेखाइ खबाइ लानानै आङो मबाइलखौ लांफानाय जानाय नङा लोगोफोर दै गेजेराव मानोबाथाय मबाइल लांनोबो बोरैबा मोनोना आजिखालिथ' मबाइलफोरा आरो गिदिर गिदिर खामफ्लायफा मानि मबाइलफोरा गिदिर गिदिर नालाय अबाव लानो अबाव मानो जायोना खर'आवबो लाथाया जानजियावबो लाथावा जेरावबो ओमफ्राय दै गेजेरफोराव आरो गिलायलाङोबो आरोना दैफोरखौ हाबजानो ओमफ्राय आं मबाइलखौ लांनाय जानाय नङा लोगोफोर ओमफ्य दसे उनाव माने नोंथांमोननो देखायगासिनो दं आरोना मा मा ना मोनबोयो आरो मोनबोगोन ना मोनबोआ नायनोसै आरोना लोगोफोर थ'थुमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेनिफ्रायनो जि मोजां मोजां ना मोनबोबायहाय लोगोफोर दसेनो गुरला गुरलि बेला बेथा गुरना फैबाय ओमफ्राय मैगंबो लाफाबाय आं नै जारि मैगं ओइ बाबा फै दै गांलाय ओंखाम उखैलाय गांबोबाय आं एकदम दै गुसु लाना फैदो बिफार बेनिफ्राय नाया बिराद मोजां मोजां आरोना ओमफ्राय ना गोरलैखौलाय बेसेथो गुरबाय थागोन ओरैनो बोथिसे मोननायावनो ब्लड खारबोबाय आं नै देखायनो र' आं लोगोफोरनो लाय माबालाय र' बार' आयै गावहा साथुथार आयै आबा दे लखबना खिथा दे आयै आबा सना आयै आयै बारगोन ना सेङा बारलांजोब्बाय ना सेङा जि मोजां मोजां ना मोनबोबाय नै लोगोफोर सोर गुरा लाबासिनो थानो हानो एसे मोजां मोजां ना बोथिया स्र' स्र'नो ओमफ्राय एंखावरिबो मोनबोदो नै ओमफ्राय नै एम्फौ एनलाबो हाबबोला जोब्बाय नै बेयो मोजां मोजां नै आस्थामखौ इयावनो लादोंमोन खस्थ' जायोना ना गुरनायाव बोलो नांगौना बिराद ओंखायनो आस्थामखौ एसे सोना एंखावरियाबो नै खर'खौ गारलाय लायाखै आं अबा आथुरजोंनो ख्लब ख्लब सोना लादों जि मोजां मोजां आरो इसा मोनबोआखै नायानो इसा मोनबोआखै बारा आन्दायदो अबाव बेयो गेदेरखौ लादोंमोन माबा दंग' थेनायाव गुरबायना इयो अ दंग' थेबावलायबाय दंग' थेदो नायानो फिसा फिसाथार फिथिख्रि गोजा नैदि जोङो गुरखायाखै जों डाइरेक्टहाय बिसोर थांखादो आब' सुमारिजों आंजों सोर थेदो गेदेरखौ लादों जों राजि दाख्लै सेनसे मोननायखायनो आरो थेबावबायसो नायानो बेखौनो थेयो जोलैयानो खतम जाजोबगोन मैयानो मोनसाबबायहाय नै लोगोफोर बिराद मोजां मोजां ना मोनबोबाय आरोना नै बेफोरबायदि नाखौ मोना माबा गुरा लाबासिनो बहाथो थानो हानो बोथिया गोजा आरो नै लोगोफोर ओरैबायदि माने मोजां मोजां स्र' स्र' देरस्र'जोब्बाय दाखालि साननैसो माने गुरना लाबनाया फिसा फिसामोन आरोना ओमफ्राय दायो एसे देरस्र'जोब्बाय नै माजों संगोनखौलाय लेदाय ओइ जारि संसै नै जारि लाबदो आङो दे नै जारि लाबदो होमबा माबाखौ खावैखौबो होबानोसै मानै ना गुरनायावबो बिराद बोलो नांगौहाय लोगोफोर हनायसो जायो नालाय नाखौ जुग्रुबबाथाय नाया मासे मानैल' सिखारो ओमफ्राय ओंथियो आरोना बेनिफ्राय बोबाथाय खनसेनो 10ता गाहाम अबेबा बायदियाव 8ता गाहाम जि नायनो लागाथार आरोना दै गांबोलायबाय नै गुज्रो जाबोलायबाय अबस्थाया दासो थान्दा मोनफैलायबाय आरोना सान्दुंआबो एसे गोसा जाबोहांबाय ओमफ्राय फुङावनो थांदोंमोन अब्लाबो माने एसे सान जाबोबाय आरोना ना गुरनायावथ' आरो दसेनो मोनो नालाय थेवब्लाबो माने मोनबोबाय बेखिनि नाया देरबाथाय खमसे खम सेरनै जागोन एफा सेरनै जागोन आरो देरबाथाय दा आरो फिसा ना नालाय ना फिसाखौलाय बेसेथो लांनो होननानै बेखिनिखौनो गुरबावबाथाय मोनो मोननायालाय गुरबानो मोनबाय थायो ओमफ्राय बेखिनिखौल' गुरना लाबाय आरोना लोगोफोर बिराद मेंस्रोलायबाय दुगैना लानोसै र' आङो माबार हाखु दाखु दुगैस्रा दुगैना लाबाय आरोना लोगोफोर ना सा गुरबाथाय आरो देहाफोराथ' दा बुंसै आरोना अबस्था गैयि जाखायो मेमब्रां सेमब्रांनो ओमफ्राय लोगोफोर खानाय सानाय एसे हस्रोबाय नोंथांमोनजों एसे रायलायनो होननानै फैलायबाय आरोना संनाय खावनायजों लोगोसे
ओमफ्रायो दुगैस्रां लोबस्रांस्र' आरोना ओमफ्राय संहोलांबाय थांनोसै टाइमाबोथ' आरो बुहुत जाबायानो नङा होमबा लोगोफोर हारसिं मानसि ना सायनायावनो दुगैनायावनो बुहुत खामानि आरोना दा बुंसै आरोना खामानिखौ नोंथांमोना दा बेयावनो बुंहरलायगोन आरोना खामानिखौनो बुंबाय थायो आरोना अनेक खामानि थायो ना बिमाफोरनि खामानि दा बुंसै आरो ना सा गुरबाथाय आरो बबाफोर माबा मैगं थाइगंफोर खायोबाथ' अनेक माने खामानियानो थाजोबो आरोना लोगोफोर ओमफ्राय संहोलांबाय थानोसै दायो ओमफ्राय नाखौ मोजां सायना लाखाबाय आरोना लोगोफोरनो जि मोजांखा आरोना ना बोथिया गोजा स्र' स्र'नो ओमफ्राय एंखावरिबो दङ ओमफ्राय आङो जारिजोंनो संनोसै आरोना लोगोफोरनो जारिखौ माने खाना लाबोखादोंमोन आरोना ना गुरनो थांनाय भाजिनो ओमफ्राय हानानै एसे मिजि मिजि सुदबनानै हादबनानै लाबाय आं लोगोफोरनो सारायाबो दुंबाय ओजाहाय टाव टावनो ओमफ्राय लोगोफोर नै आङो माबाखौ ना गोरलैखौ इसे एवदबना लाबाय आरोना ना गोरलै नालाय लोगोफोर इसेयावनो माने गेब्लेनो नागिरो आरो इनिफ्राय आङो एवनानै लाबाय बरियाकेनो जि समायना एवना लाखाबाय आरोना ओमफ्राय ओजोंहाय नै जारि ओंख्रियाबो माने गोदौबायानो आरोना लोगोफोर ओमफ्राय गोदौनायावनो होसनना हरनोसै ओमफ्राय जि मोदोमखाबाय आरोना मेजेरल' ओरैबायदि गोथाव जागोन दिनैनि ओंख्रिया लोगोफोर ओरैबायसा समायना आरोना नै ना लकेलजों मोनबायबोहाय नै लोगोफोर ओरैबायसा माने गोथाव नुखाबाय आरोना नुनायावनो ओरैबायसा जाथावथाव नुखाबाय नै खुदैयासो स्रा गखाबाय आरोना लोगोफोर नै मेजेरलु ना बोथिया लकेलजों ओरैबायसा गोथाव ओरैबायसा टेस्टि आरोना गोथावखौनो बार बुंबाय थाबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय जानो लुगैनाया अफार जाबाय आरोना उखैनायनिख्रुइ लुगैनाया बारा जाबाय आरोना लोगोफोर नै जि ना फिसाजो समायना नुखाबाय आरोना जोंनाथ' जारिजों नाजों जासाबबाय र' लोगोफोर ओमफ्राय दायो नै फिसालाफोरनि थाखायनो मारो बेलेग संनांगौ जाहैयो आरोना ओमफ्राय लोगोफोर नै फिसालानि थाखाय आङो ना बोथियाखौ मानैसो दोनबाय आरोना गोरान एवना होनो ओमफ्राय लोगोसे ना खावैयाथ' जावायनानै दोनखानाय नोंथांमोननोथ' आं माने देखायखादोंमोन ना खावै मोननाय बे ना खावैखौ आङो फ्राय खालामना दोननोसै अबे मोनसेखौ जायो आरोना फिसालाया ओमफ्राय आङो सामब्राम होनानै बानलु होनानै ना फिसाखौ इसे एफ्लेदबनानै होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय ना खावैखौ फ्राय खालामनोसै फिसालाफोरखौ दा बुंसै आरोना लोगोफोर बेखौबो जाया बिमाफोरासो बोरैबा मोनलायलाङो आरोना लोगोफोर माखौ जागोन माखौ मागोन संनो खावनो बिराद दिगदार आरोना लोगोफोर फिसाफोरनि थाखायनो ओमफ्राय मानैसो ओंख्रियाव होखोन्दाखौ आरो दोनबावबाय आं मोनबाय लोगोफोर नै फिसालानाबो जि बरिया एवखांबाय आङो नै ना माबायाबो खावैखौबो फ्राय खालामबाय आरोना लोगोफोर ना खावैया बिराद सु जायोहाय लोगोफोर गोरान एवाबा ओमफ्राय बानलुखौ ओरैनो थाइनै थाइथामल' होना होबाय आङो फिसालायाथ' बानलुखौनो बांसिनानो जाखाया ओमफ्राय मोनबाय आरो नै वाव बेल गोमोन लोगोफोर बेल फिथाइ न' खाथियावनो दाम्मा दाम्मि मेल्ला सिरिना थायो आरोना आइलानाव ओमफ्राय रावबो माने जानो नागिरा ओमफ्राय दिनैसो माने जानाय नायनो होननानै लाबोदों मालायफोरा जुस खालामलायनानै जायोनो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय माने दिनैसो बोरैबा जानो मोनखांदो आरोना गोसोआव ओमफ्राय बिराद भिटामिन आरोना लोगोफोर बेखौ माने दाखालि फाङासिना बेफारिफोरासो खनना लांसो गारदो आरो बे हारसा बाङालिफोरासो थिग जायो इदिखौ गोदैयानो ना बाबा